ट्रेन जनाय नोंसोरो खोनाफेरदोंना? दिनैनि दिनावहाय आङो नै खुद गावनो ट्रेन जनायखौ लोगो मोनदों। ट्रेना जनानै बेसेबांबा गोजान थांबायमोन खर'आ, दासो नै लाबोफिननानै जइन खालामदों। नोंथांमोना नायबानो जाबाय, दाबायाल' अनलि थालांदों, खर'आ जनानै थांबायमोन। जोङो ट्रेनजों फैदोंमोन, बे ट्रेनजों फैनायजों लोगोसेनो ट्रेना दा बेयो हेलेमावहाय गाज्रि जाफैबाय। माने हेलेमाव मोनफैनाय लोगो लोगोनो हेलेमावहाय ट्रेना मा जाखोथाय मिथिया, दा इन्जिना गाज्रि जादोंना, बे इन्जिन गाज्रि जानायखौनो दा बानायगासिनो दङ। नोंथांमोना आङो इन्जिननि खरसिम थांनानैहाय देखायनो मोनो ना मोना आङो नायनायनोसै, थांगासिनो दङ नै दा। फरायनायनि आं बेनो बे ट्रेन क्र'आनो, बे ट्रेनखौ माने ट्रेन गाज्रि जानानै दङ। जों बेजोंनो फैदोंमोन, दा नै नोंथांमोना आवाजखौ खोनागासिनो दंखायो खोमा दां, बे आवाजआनो जों हेलेमाव फैनानै नांथाफैदों। मानसिफोरा बेयावनो बहुद हांखार जाबाय, दा माने बोजों गावनि टाइम बायदि माने सहैनाय नंला, मेसिनाबो माने माला बानायखांगोन बेखौथ' मिथिखांला। दा हनै गोदाव सोरावनो मानसिफ्रा नेलागासिनो दङ। नायदो माबायदि नेलागासिनो दङ, गोदाव सोरावनो। नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंना ट्रेना गाज्रि जानाय, एबा ट्रेना बबेबा स्टेसनाव बेफोरबायदिनो गाज्रि जानानै थाबथानाय? दा नै फाइनालि नैबेयाव जामारदों। सोमोनांथाव, बहुद सोमोनांथाव बाथ्रा। दा जितु सानजाथिं जितु जुनाइथिं थांग्रा ट्रेना फैयै फैयै हेलेमाव गाज्रि जानानै खारनो रोङासै। दा मा जाबावगोनथाय मिथिला। मानसिफ्रा माने गोबां होनलागासिनो दङ ट्रेना पामचार जाबाय। माने माब्लाबाबो माने बेफोरबायदि ट्रेना गाज्रि जानाय खोनाफेराखैमोन, दिनैनि दिनावहाय ट्रेना गाज्रि जानायखौ खोनाफेरबाय आरोना। राङापारानिफ्राय जुनाइआव थांग्रा ट्रेनानो नै बे हेलेमाव गाज्रि जानानै थाफैबाय। बेनिखायनो गोबां मानसिफ्रा दा हारांखास माने गोदाव सोराव जानानै थाबाय। खायफा मानसिफ्रा ट्रेना दा खारथ'नाय नंला होननानैहाय ट्रेननि मानसिफ्रा सुबुंफ्रा बासजोंसो थांनांगौ जाबाय एबा थांबाय। बेनिखायनो बे ट्रेनखौहाय सोरबा नेयालाबानो बासजोंहायसो थांनो हमबाय। फाइनालि गोदान खर'आव सफैबाय। बेसेबांबा गोबाव इन्टिजार खालामखांनायनि उनावसो नै दासो सफैबाय। दा बे खर'खौहाय जइन खालामसिगोन। गोदान खर' फैगासिनो दङ, दा बे गोदान खर'आ बेखौहाय जइन खालामहैगोन आरो।
फाइनालि जाबाय दा ट्रेना खारसिगोन आरो अब्ला जोङो थांबाय थादिनि बाय